लाख 2 लाख बा बेलेग खोथामोन 30 लाखनि मामला थाखायाथ' आं माजों सुख'गोन दिनै थिखा मावो बिल सिल मोननो थांला। एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गोजाम बिलखौ मावफुंनो थाखाय 5 लाख रां लानायखौ 30 लाख रां लादों होनना साजायदों बिक्रम बसुमतारिया। 1 लाख 2 लाख बा बेलेग खोथामोन 30 लाखनि मामला थाखायाथ' आं माजों सुख'गोन दिनै थिखा मावो बिल सिल मोननो थांला। बुंदों मा बिक्रमा माबा ट्रेक्टरनि 10 खान ट्रेक्टरनि 3.5 लाख फैसा खांना लादों आं हैदों मादों होनना बुंदों बे एकदमबारे नंखाय। मन्टु बर'आ एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गोजाम बिलखौ मावफुंनो थाखाय 5 लाख रां लादोंमोन। बेखौनो बिक्रम बसुमतारिया गावनिफ्राय 30 लाख रां लानानै खामानि मावफुंना होआखै होननानै प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव मन्टु बर'नि सायाव बायदि बाथ्रा बांसावदों। बिक्रम बसुमतारिया बुंनाय बाथ्राखौ लानानै खेंफोरथि होदों मन्टु बर'आ। मैयायो आं मोनसे प्रान्जल इउटुबनियाव मोनसे ब्लग नुदों बे ब्लगा थारमाने आंनि सायाव एसे एलिगेन्स होदों आरो बेयाव थारमाने बुंदों मा बिक्रमा माबा ट्रेक्टरनि 10 खान ट्रेक्टरनि 3.5 लाख फैसा खांना लादों आं हैदों मादों होनना बुंदों बे एकदमबारे नंखाय। जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गणेश्याम दास सारजों थाफानाय मन्टु बर' होननाया आंनि आजि 1 बोसोरनि बारा जाबाय 1.5 बोसोरानो जाबाय 1.5 बोसोरनि एसे बारबोबाय दा बे हिसाबै बिथाङा बे डिपार्टमेन्टनिफ्राय गारि गुरा हरनो हायो होननानै इमिडियेटलि नांगौ बे 15-20 दिननि गेजेराव। जुदि बिथाङा जुदि थाखाखौ हरनो गोसोबा जुदि एसे दाननि गेजेराव हराब्ला माबा मोनसे आयेननि साजा लागोन नामा? आयेननि साजाखौथ' लानांगोन निस्सय मानो लाया होननो थाखा फैसाया दिनै आंहा जेबो गैया स' बेनि गेजेराव आं दिनै मालायनि थाखा फैसा गोजा 1 लाख 2 लाख बा बेलेग खोथामोन 30 लाखनि मामला थाखायाथ' आं माजों सुख'गोन दिनै थिखा मावो बिल सिल मोननो थांला। बिक्रम बसुमतारिया मन्टु बर'खौ मुसलपुर ब्लगाव लोगो हमनानै गोजाम बिलखौ मावफुंनानै होनो थाखाय मन्टु बर'आ हानाय नङा होनना बुंसेयावबो बिक्रम बसुमतारिया स्कर्पिय' गारि सिङाव 5 लाख रां फैसा सोनानै होलांदोंमोन। नाथाय खुंथाय सरकारानो गोजाम बिलखौ मावफुंना होआखिसै। आं बे एलिगेसना नंखायथार ओंखायनो आं बुंदों बे फैसा होनाया सैथ' नंगौ 5 लाख थाखा होफैनाया खिन्थु पुराना बिलनि थाखायसो इयो एग्रिकालचारनि पुराना बान्दोफोर मावनायनि थाखाय पुराना बिलनि थाखायसो इयो फैसाखौ आं 5 लाख थाखा होफैदोंमोन खिन्थु सोरनिफ्राय इयो फन नाम्बार लानानै आंनि फन नाम्बारखौ लानानै बोरै फन खालामखो सोरबा होखो फन खालामफैलांनानै मुसलपुर ब्लगाव बे आंखौ लोगो हमनानै आं हाया होनखादादोंमोन थारमाने लिस्टआव सोनो थेवब्लाबो इयो स्कर्पिय' सिङाव थारमाने फैसा 5 लाख सोना गालांदों आरो सोना गालांनायाथ' उनाव खाननै मथा मथि बिदिनो मास 2-3नि उनाव थारमाने पुराना बिलखौथ' थारमाने सरकारानो होनो हाया जाहैबाय रावनोबो होखायासै। दान मोनबासो उनाव फैसाखौ बिक्रम बसुमतारिया मन्टु बर'नाव बिफिनदोंमोन। बेवहाय फैसा हरफिननो हायैयाव गारिखौ सालायथ'नो बिनानै मन्टु बर'नि गारिखौ बिक्रम बसुमतारिया लानानै थाङो। बिदिनो 5 मास 6 मासाव मा जाबाय होमबा नों फैसाखौ दा हरफिनथ'नो हायाबा नों आंनो गारिखौ सालायथ'नो हर होननानै बुंनायखाय आं स्कर्पिय'खौ आंनिफ्राय लाना थांबाय लाना थांदो। सानसेखालि मन्टु बर'आ गुवाहाटीयाव गारि फाहामनो थांनाय समाव लोगो मोननानै गारि साबि आरो मबाइल फनखौ सेनानै लायो आरो बेलासि समाव मन्टु बर'खौ बिक्रम बसुमतारिया गावनि बलेर' गारियाव दिखांना सिनाय मोनै जायगाथिं लानानै थाङो आरो गारि सायावनो गोजाम दलिनाव सिगनेचार होहोनायजों लोगोसे ब्लेंक पेपाराव सिगनेचार होहोदों। मन्टु बर'नि गारियाव 3 लाख रां दंमोन बेखौ लानानै माखासे सिगनेचार गोनांखा चेक पेपारखौबो लानानै थांदों बिक्रम बसुमतारिया। लाना थांखांनानै बिदिनो मास 2-3सो उनाव आङो जिथिया वेगेनार बोराय गंसे दंमोन बेखौ आं गुवाहाटीयाव बानायनानै सालायनो होननानै जिथिया लांबाय बानायखांनायनि उनाव थाग थिग जिथिया थारमाने माबा सालायनायनो होननानै माबा खालामबाय थाग थिग आंखौ बिक्रमा लोगो मोनहैबाय आरो लोगो मोनहैनानै इयो मा खालामबाय लोगो आंनि गारि साबिखौ लाखाबाय ओमफ्राय मबाइलखौबो लाबाय ओमफ्राय गावनि मोना जाबाय दै बेलासिनि 5ता-6तासो जाबायमोन आरो बेनिफ्राय गावनि स्कर्पिय' सोना लांनानै बबेबा गोजानाव लाना थांदों आंखौ माबायाव बलेर' सोना लाना लांनानै बेयाव सोरबा सानै मानसि लोगो हमदों आरो लोगो हमनानै बे गारि सायावनो ओमफ्राय पुराना दलिनाव साइन खालामहोदों ओमफ्राय आरो माबा मा होनो पेपार गुफुर पेपाराव साइन खालामहोदों आरो। लोगोफोरखौ फन खालामनो मबाइल बिनायाव सोरनोबा फन खालामोबा नोंखौ गावगोन होनना सिगिदों बिक्रम बसुमतारिया
आरो मुन्टु बर'नो गारि भारा लां होनना 1000 रां दिहुननानै हरफिनदों। बेनिफ्राय आं बुंदोंमोन आंबो लोगोफोरखौ फन खालामनो हर होनना बुंनायाव बियो मा बुङो रावखौ फन खालामनो होआ मबाइल सोनानै गावगोन मागोन होननानैसो आंखौ थारमाने धमकि होबाय थायो आरो बेनिफ्राय मबाइल लाखिबाय बेनिफ्राय आंनि वेगेनाराव चेक बुक दंमोन 10 खानसो साइन खालामखानाय दंमोन ओमफ्राय आरो फैसा 3 लाख थाखा दंमोन बेफोर गासैबो लांफाजोब्बाय आं एखौनो मोनबोखायाखै दा ओमफ्राय गावनो बेनिफ्राय गारि भारा लाना थांनानै 1000 थाखा आंनो हरदों बिक्रमा। बिक्रम बसुमतारीखौ गारि सिखाव महरै माब्लाबानो बागानपारा आउटपस्ट आरो मुसलपुर कर्टआव एजाहार होखाबाय आरो दिनै मुसलपुर कर्टआव प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेल आरो बिगोमानि सायावबो बेफोरबायदि बाथ्रा फोसावनायनि थाखाय एजाहार होनाय जासिगोन होननानै फोरमायदों मुन्टु बर'आ। आंथ' दा बिसोरनि सायाव आंथ' माबायाव बे बिक्रमखौथ' आं इटिमेटेड माने सिगांनो आङो माबानि गारि सिखावनि नामाव आङो गारि गंनैनि सिखावनि थाखाय आङो एफआर होना दोनखादों माबा बागानपारा आउटपस्टआव बेनिफ्राय आरो कर्टआवबो आं होना दोनदों बाथौगुरि कर्टआवबो केस होना दोनदों बेनि होखाना दोनदों आं बेखौ बेसो आंखौ बुंदों सोरखौबा मानसिया लुगैबा आंखौ फन खालामना लेंहर आंनो 1 लाख थाखा होगोन होननानै बुंदों आंसो बेखौ दिनैनिया प्रान्जलनि इउटुबाव नुनानै गुवाहाटियाव दङ होननानै सानखाना लाबाय बेखौ दा आंसो थानायाव थांनानै जबरदस्त थारमाने मानसिया इयो माबायाव दङ होननानै आं थानायावसो आरो बाय बुरखांबावसिगोन आं बेनिफ्राय आरो आं दहायबो आं उकिलखौ फन खालामदों उकिलाबो जागोन बे टेनसन लानो खालामनांगौ गैया होनना बुंदों बेनिफ्राय आङो दा प्रान्जल इउटुबारखौबो बुंदों इउटुबखौ सोलायनोबा मोजां सालाय प्रान्जल जानला मोनला खोथा लानानै सोरनिबा खोथा मोनसेल' साइड अन साइडजों नोङो सोलिनाङा इउटुबाव नोङो सब मानसिनि एगेन्स्टआवसो नों इउटुब बानायो बेलेग इउटुबारखौ नुवाखै नामा नोङो बि बयसमोनखौ नुवाखै नामा माबायदि इउटुब बानायो नोङो दिनै इंलिश मेकारमोनखौ नुवाखै नामा आलफ्रेडमोनखौ नुवाखै नामा नोंलाय मा मानसि सायावसो इउटुब खालामो नोङो बिक्रमनि खोथाखौबो खोनासंमोन आंनि खोथाखौबो नोङो खोनासंमोन आंनि खोथायाव आं न'आव लागै फैयोमोन नोङो जुदि नों इउटुब मान हेगार थानो रोंबा खिन्थु प्रान्जलखौबो आङो मानहानि केस होनाय जागोन कर्टआव आं सब रेडि खालामना लाखाजोब्बाय दिनैनो आं बाथौगुरि कर्टआव होगोन मुसलपुर। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।